बर' हारिमुवारि आफादनि आफादगिरि गुदि फरायसालिनि मावथि नोंथांमोन, बर' समाजनि मावथि नोंथांमोन आरो खाथि खाला ओनसोलनि स्कुल कलेजनि प्रिन्सिपालजों लोगोसे फरायसा नोंथांमोन आरो बावनो नुजाफैनो हानाय समाज सिबियारि खाथि खाला गामिनि गणमान्य व्यक्ति आरो फुटबल खेलाखौ मोजां मोनग्रा आं मख'नो हास्लाबै गोबां गणमान्य व्यक्ति नोंथांमोन। गिबियाव आं नोंथांमोननो बयनोबो आंनि अननाय सिबिनायखौ बावग्रोबाय। दिनै फुटबल खेलाया बादायलायनाया जागायजेनसिगोन। बे जागायनाय समाव बिबुंथि लाखिनाया गिदिर बाथ्रा नङा। नेम बादियै दिनैहाय बे खेलाखौ बेखेवनांगौ जादों। दिनै बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामदों जे दिनैनि जे खेला गेलेनाय बे गेलेनायाव सेरफांगुरिनिफ्राय सानसोरां क्लाब, क'क्राझारनिफ्राय बारहुंखा क्लाब, बे मोननै क्लाबनि गेलेगिरिफ्रा जाहाथे मोजाङै मोजां खेलाखौ गेलेयो, गेलेनायनि बादायलाय मनोभाब लानानै जाहाथे गेलेयो आरो नैबे खेलाया गुदिनिफ्राय जोबजासे फाइनालसिमबो जाहाथे मोजाङै मोजाङै रामफलबिल बे राहाया मोजाङै सालायलांनो हायो, बेखौनो आं आसा खालामनानै बारा बाथ्रा बुङाजासे मेलखौ बेखौनो आं सानबाय। गोजोन्थों।